बनसम बागाननिफ्राय थांगासिनो दं जोङो गाब्रुखुन्दा फारसे आरो गाब्रुखुन्दा फारसे थांनाय समाव जों केर'नि बिड अफिस बारनायनि उनाव जोङो हानजासे दावबायारिफोर लोगो मोननो हादों दावबायारिफोरजों दान्दिसे रायलायगोन नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों फानबारिनि आदसा बेनिफ्राय मानो फैदों बेरायनो फैदों जोङो बेरायनो फैदों आदसा माबायदि मोनो बेरायनानैलाय मोजां मोनदों आदसा मा नुखो माबा नुबाय जों मैदेर नुबाय दावराय नुबाय मैदेर नुदों दावरायबो नुदों दावराय नुबाय आरो मा नुखो बै मटरफोर दै नुबाय अमा नुबाय अमाबो नुदों आदसा बेनिफ्राय साबेसे नोंसोरो जोङो 9 जन उन्दैफोर सानैखौ लाना 11 जन 9 जन नोंसोर फैबाय थाखायो औ आगोलाव खनसे फैबाय जों बोसोरनैसो सिगां खनसे बेयाव फैनानै माबायदि मोनो मोजां मोनो मोजांथ' मोनो नाथाय नायनोल' फैयो ना आरो माबा माबि थाबावो माबा माबिफोरखौथ' जों बिदि बाराद्राय मोनथिला ना जेनेबा नोंसोर ओंखाम संजाफैनाय पिकनिक जानाय जों जागोन ओरैहाय बेरायना फैनानै जों ओरैहाय बै आब' गाथोनाव जासिगोन आब' गाथोनाव जागोन आदसा ओमफ्राय गासै साबेसे नों 7 जन नोंसोरनि टिमाव 11 जन आरो आदसा पाइलटआ गभर्नमेन्टनिखा ना नोंनि मुङा आंना चक्र सिं बसुमतारी आदसा बिसोरखौ जे नोङो लानानै फैबाय बेनिफ्राय बे मा भारा हिसाबै लाबोयो नामा भारायानो जाहैबाय जोंनि बे डिपार्टमेन्टनि गारि ओमफ्राय माबानिनो डिपार्टमेन्टनि नालाय बे फेमिलियानो ओंखायनो आरो बेरायनि सिस्टेम लाबोदों आरोखि दा मा मुं होनदों नोंना आंना चक्र सिं बसुमतारी आदसा नोंथाङा दा बे फरेस्ट बेंनायनि खामानिखौनो मावो औ आगोलाव मा मावोमोन आगोलाव आङो ओरैनो स्टुडेन्टमोन बिनिफ्राय दा आङो बेयाव हाबदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आगोलाव छात्रमोन औ स्टुडेन्ट मा थाखोसिम फराया आङो बिए खौ कमप्लिट जायाखै जेनेबा बिए खौ कमप्लिट जास्लाबासै आरो एइचएस पास जाहैबाय एइचएस पास जानानै ओमफ्राय साख्रियाव हाबनाय जादों आदसा बेनिफ्राय माने फानबारि रेन्जआव मावो औ फानबारि रेन्जआव बेसे गोबाव जाखो साख्रि मावनाया आङो 1 इयारानो जानोसै आरो दा जुलाइ फैबाथाय 1 इयारानो जानोसै माबायदि मोनदों हाग्रा बेंनानै जोबोद मोजां मोनदों आरो ना बे हाग्रानि बे जिब जुनारखौ नायनानै बिराद मोजां मोनो आरो जायगा सिनारिफोरा बहुत मोजां आरोखि ना बेखौ आरोखि बेखायनो जों सानफ्रामबो बेरायबाय थायो गासिबो जुनारखौ जों नुजोबो आरोखि ओमफ्राय नायनानै मोजां मोनो आरो बेल' बेनिफ्राय बेयाव जे दावबायारिफ्रा फैयो मि जुनारफ्रा माने आख्रमन खालामा नामा खालामनाया एथबां बिदि खालामा माने जा गारियाव थाबाथ' जेबो खालामा ओरैनो गावसोरखौ डिस्टार्ब खालामोबा गावसोराबोथ' जिब लाइफनि माबा थायोथ' जेनेबा गावसोरखौ एटाक खालामगोन सानो एखमबा समाव एटाक खालामो आरोखि जेब्ला गावसोरखौ जेबो माबा खालामा डिस्टार्ब खालामो अब्ला बिसोरबो जेबो खालामा आरोखि गाब्रुखुन्दाया बेसे गोजान दंबावो गाब्रुखुन्दानिफ्राय 1 किल'मिटारसो जागोन 1 किल'मिटारसो दंबावो बिनि उनाव गाब्रुखुन्दाखौ मोनहैगोन ना गाब्रुखुन्दायाव मा दङ गाब्रुखुन्दायावथ' बिदि हाग्रानि जुनारानो दङ बिदिनो बिथा माखासे बिदि हाग्रानि जिब जुनार फैयो गल्डेन लेंगुरबो मोनो माने मोख्रा मोख्रा गुफुर होनो जायखौ इंलिसाव गल्डेन लेंगुर जाहैबाय बेफोरखौ नुयो आरोखि आरो दा गरम बोथोर दा इसोर जिरायदों आरो ओरै फुं आरो बेलासि समाव साबसिन जुनारफोरखौ बेल' होमबा जों थांबाय थानि जों थांबाय थादोङो जों बिथांमोनखौ बिदाय होबाय आरो जों मिजिं खालामदों गोबां दावबायारि लोगो मोनबावगोन जों बे अरनबारि गेजेराव सासे फरेस्ट गार्ड लोगो मोननो हादों मुंख'नो गोनांदि बिथाङा आगु समाव हाग्रा बारियाव हाबनानै मै सिखार खालामोमोन मैदेर सिखारि खालामोमोन मैदेर हाथाइनि सिखारि खालामोमोन आरो गान्दा गं बिनि थाखाय बिथाङा नाम जादोंमोन आरो बिथांखौ माने हमनो थाखाय फरेस्ट बिफाना माने जोबोद खर' सानो गोनां जादोंमोन जे बिथाङा माने अरनबारियाव माने जिनाखि उपद्रब खालामबाय थादों बिनि थाखाय मोनसे माने गिथाव थासारिमोन जेरावहायनाखि दावबायारिफ्रा हाबनोबो आख' जायोमोन अरनबारियाव दा बे बिथाङा सिखारिमोन सासे माने मुंदांखा सिखारि आरो गिजानाय सिखारि बिराप्पा होननानै बिथांखौ बुंनाय जायोमोन आरो बिथांनि थाखाय सरकारा माने बिथांनि हेंथायै सरकारा माने एक्सन लानोबो सिगांदोंमोन नाथाय उन समाव बिथाङा बे अरनबारिखौ अनसायनानै अरनबारिखौ मोजां मोननानै सारेन्डार जादोंमोन आरो सारेन्डार जानायनि उनाव बिथाङा आरोबाव अरनबारि बेंनायनिनो साख्रि मावो दा बिथाङा फरेस्ट गार्ड जानानै दङ जों बिथांखौ लोगो मोननो हादों बिराप्पान नोंथांनि आबुं मुङा दिल्लीप बर' इरापान होनना बुङो दिलीप बर'
दिल्ली बर' हिरापान औ दिल्ली बर' हिरापान होनना बुङो आदसा नोंथाङाथ' आगोलाव सिखारिमोन औ बे अरनबारियाव हाबनानै नोंथाङा गोबां माने मि जुनारफोरखौ माने गावथारदोंमोन बिब्दिनो माने सात सिलिंखार खालामदोंमोन आरो नोंथाङा माने गिजानाय सासे सुबुंमोन बै समावहाय दा समाव नोंथाङा फरेस्ट गार्ड जाबाय अरनबारि बेंनायनि सासे मैखोम बिफानारि जानानै दङ रैखाथि हान्जानि दा माबोरै नोंथाङा बे अरनबारिनिफ्राय फैनानै अरनबारिखौनो बेंग्रा जाफिननायनि जाखो बुस्थुआ मा खालामनो सार आं माने बिदिनो बहुत बोसोर शिकार मावबोबाय जिब जुनार बुथारबोबाय बिनि उनाव आरो 2007-24 जुनाव बिथां डिपुटि चिफ खाम्फा सारा आंखौ न'निफ्राय बरायना लायबाय बले नों जोंनि सम्पति बा जोंनि बिटिसिनि सम्पतिखौ मानो बिदि खहा खालामबाय थानो नायल' जाल' जोंहा खल्लबसेल' बिटिसिनि सम्पति मानास हाग्रामा बिखौ नों बारा खहा दाखालामसै नों मोजाङाव फैदो होननानै आंखौ 2007-24 जुनाव पानबारि फरेस्ट अफिसनि आन्दाराव सारेन्डार खालामदों आरोखि लोगोआव आंहा आंनि जिथु फोलेरफोर दंमोन बिसोर मथा मथि 100मोन आंनि फोलेर माखाया बिसोर 100 जन नोंथांनि एसिस्टेन्ट दंमोन सिखारिफोर दंमोन लोगोआव माने बिराद गिदिर गेंमोन बियो गिदिर गेंमोन दा बिथांमोनजों सारेन्डार खालामबाय गासिबो 115 खान आइजें जमा होनानै जों खाम्फासारजों सारेन्डार जानानै ओमफ्राय बिदिनो माखासे फेसिलिटिखौ होदों जोंनो 2009-10आव खाम्फासारा 3 लाखल' फेसिलिटि होदों दा जों 42 जन 100 जन माबायाव गासिबो बे नांगौ बायदि फेसिलिटि होनो हायैयाव आरो बैसोबो जाबाय किसुमान न'आव थांजोब्बाय ओमफ्राय आंल'नो बे डिपार्टमेन्टनि सिङाव केजुवेल हिसाबै दिनैसिम आं 14 बोसोर जाबाय रैखाथि हान्जायाव दङ खाम्फासारनि जिथु सनमानखौ लाखिनानै आं दिनैसिम रैखाथि हान्जायाव दङ आरो बे हाग्राखौ आं अल मानासखौनो दासिमबो सोरखिजोबो माबाफोर गोनांथि जायोबा आंनो लकेसनफोर नांगौबा GPS लकेसन बा माबाफोर दंफां लाइफां जुनारनि दरखार जायोबा डिपार्टमेन्टआ आंखौ हांख्रायो बा गुबुन जायगानिफ्राय आलासि फैयोबा आंखौ नागिरफैयो बिथांमोननो देखायो टुरिस्टफोर फैबाबो बाहेरानि टुरिस्टफोर फैयोबा बिथांमोननोबो आंनो देखायनो हानाय जाहैबाय माने बेखौ गाग्लिजोबखानाय बा बे जायगायावनो उदखारि खालामनानै न'खर फोथांनाय नालाय आं जाहाथे आंहाथ' गोदो जेबो उफायानो गैयामोन दा लास्ट पर्यायाव डिपार्टमेन्टआ आंखौ अननानै दा साख्रि होबाय नै मथा मथि बोसोरसेनि बारबाय 1 बोसोर 4 माससो जाबाय आरोखि दासिम आं माने रैखाथि हान्जायावनो दङ नोंथाङाथ' सासे सिखारिमोन जाहैबाय आरो सिखारि खालामनायनि गुदि थांखिया मामोन आं न'खराव जेबो बिसि फिसाखौ फिसिनो हायै बा फोरोंनो हायैनि उफायाव आरोखि आं फित्री सम्पति हा जिख्लाबसे गैयामोन आरो बिसि फिसाखौ फोलोमनो हानाय आंनाव जेबो खायदा गैयामोन आं बिदिनो मै गावो फानो बिसि फिसानो माइरं बायना होयो बे आरो मुसा मुफुर मैदेर लख्रा गासिबो गावो बिसि फिसानो गाननाय जोमनाय होयोमोन आंहा 3 फिसाला दं सासे फिसा हिन्जाव दं आं बे न'खरखौ फोलोमनायनि थाखाय आं जिब हत्या खालामोमोन सार आं सासे दरिद्र खिन्थु आं 72-74 सननिफ्रायनो सिखार खालामबोदोंमोन आरोखि ओमफ्राय 2007आवसो जोबथा आं डिपुटि चिफजों सारेन्डार जादों थारमाने नोंथांनि रांखान्थि हालोदा जोबोर गाज्रिमोनखाय बेनि न'खरखौ बेंनो जेबो गैयियाव सिखार खालामनो बाध्य जादोंमोन आरो सिखार खालामनायनि उनावहाय दा नोंथाङा 2007 सनाव जेब्लानाखि बड'लेण्डनि डिपुटि चिफ बै समनि खाम्फा बरगयारी बिथाङा माने नोंथांखौ नागिर नोंथांखौ लोगो हमबाय आरो नोंथांखौ खावलायबाय जे नोंथाङा हाग्रा बेंनायनि खामानिखौनो मावदो ओरै बुंबाय दा बेयाव नोंथाङा माने मानिनानै फैबाय आरो दा रौनिया हान्जानि सासे जाबाय आरो नोंथांजों लोगोसे माने 100 माने फल'वार्स दंमोन सिखारिफोर दंमोन बिसोरखौबो गासैखौबो सारेन्डार खालामनो हानाय जादों बिनिफ्रायसो जोंनि दा पानबारि हाग्रामाया एसे रैखायाव फैबाय मोजाङाव फैदों आरो मोजां पजिसनाव फैदों दा बे अरनबारि गेजेराव जों हाबफैना नुदों जों बेवहायथ' जिब जुनारजों दा लोगो मोनथ'वाखै आरो जोङो बुंदों जोंनि गार्डआ बुंदों जे सानसु थिरखाय जिब जुनारा दा गैया बिसोरो रेस्ट लानाय जादों दासान्दि बिदि बुंदों जोंखौ आदसा बिदि बुंदों दा नोंथाङाथ' सिखारिमोन जाहैबाय बेहाय दा नोंथाङा बुंनो हागोन नामा जे बे अरनबारियाव दा सिखारि गैला होननानै आं मथा मथि हर सान जेब्लाबो आंनो सरकारि गारि हरखादों डिपार्टमेन्टआ आं हर सान खाथिबाय थायो
दा जोंनो बेहाय मै अमाबो पुसिं गैया सिलाइ गावनायबो आवाज जाया दंफां दाननायबो गैया आरोखि जुन्दिनाखनिफ्राय जों सारेन्डार जानानै 14-15निफ्रायसो जों एखे टनटना भाबैनो जों बे हाग्राखौ रैखाथि खालामनो हादों आरो जायनि थाखाय जेराव सिलाइ बेरो बबेखै थांगोन बे सिखारिया बेखौ आं फल' खालामनानै माबा खालामनो हायो हेन्डअभार खालामनो हायो रिकभारि खालामनो हायो बिनि थाखायनो माखासे सिखारिफ्रा गिनाय फैबाय बेखायनो दा बर्थमान जोंनि बेहाय बेबायदि मै गावग्रा मुसा मैदेर गावग्रा गैला सिखारिफोरा माने गोबां दंमोन नामा बे आगोलाव सिगाङाव दङमोन मथा मथि 14-15सिम दङमोन बेयो गासिबो ओरै सोनाब साइडनिफ्राय फैयो आरोखि आमटेका खयला मैला साइडनिफ्राय हाबोमोन जोंनि बिनिफ्राय फानबारि एरियानि माखासे रायजो राजाफोरा बुजिनाय फैबाय आरो जाहाथे आंनि फोलेरफोरा सारेन्डार जाजोब्बाय आंनि फोलेरफोरखौथ' थगायनो हाया आरो आंखौथ' थगायनो हाया बेखौ लानानै माखासे गिनाय फैयो सिलाइ बेरोबानो बिथाङा हेन्डअभार खालामनो हायो बा माबानो हायो रिकभारि खालामनो हायो होनबा जों बेहाय हाबनानै मा जागोन एरेस्ट जागोन केस जागोन होननानै किसुमान बेक जायो आरो माखासे बुजिनाय फैबाय जोंनि सम्पति होननानै दा जोंनि फानबारि एरियायाव सिखारिया खमायबाय 100% खमायबाय आरो नोंथाङा बै समाव सिखारिमोन दा समाव बे अरनबारिखौ बेंग्रा जाहैबाय दा नोंथाङा बै समनि थासारि आरो दा समनि थासारि बबेखौ साबसिन मोननानै दङ दानि थासारिया बहुद मोजां मानो होनबा नोंथांमोन बायदिखौ लोगो मोनदों सिगाङावबो आं बहुद गेदेर गोलाव मानसिफोरजों परिचय जाबोबाय लोगो मोनबाय सिनायथि जाबोबाय बिथांमोनाबो होनो नों सासे रत्नाकर दैसोमोन दिनै बालमैखि जाबाय धन्यबाद बेबायदि रैखाथि मानसिखौ जोंनो नांगौ होननानै माबादों आरोखि मोजां मोनो आंबो मोजां मोनो दिनै नोंथांमोनखौथ' आं सिखारि जानायमोनब्ला सिनायनाय नङामोन बा बेबायदि थासारियाव नुनायबो नङामोन बेखायनो आं दानि जिथु माबाखौ नियम निथि बा आं जिथु नांथाबनाय खामानिखौ मोजां मोनो आरोखि बेखिनिल' आरोखि बै समाव नोंथाङा माने मानसिफोरखौ गिनानै नैबा मानसिफोरनि माने मेगननि आन्दोआव थाखुमायोमोन सब समाय आरो दा समाव नोंथाङा फकासाव फैबाय आंथ' फ्राय हाग्रायावनो थायोमोन 6 मास गाहाम 3 मास गाहाम हाग्रायाव थायो आंनि फोलेरफ्रा रेसन रोगाना होफैयो बानानै होफैयो सोरबा साइकेलनि सुबिदाबा साइकेलजों होफैयो एनि टाइम आं हाग्रायाव थायोमोन 6 मासाव खनसे मास मोनथामजों खनफा गाहामल' माने बिसि फिसाजों नुजाहैयोमोन आरोखि जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांखौ लोगो मोननो हानानै आरो बे अरनबारि बेंनायनि खामानि नोंथाङा मावबाय थाबाय मिजिं खालामो नोंथाङा बे अरनबारिखौ आरो साबसिनै बेंनायनि गेजेरजों बेनि जोंगा मागा एबा दावबायारिफोरनि मोनसे नोजोरथाव बिथिं लाबोगोन बेखौ मिजिं खालामबाय गोजोन्थों जाबाय दे धन्यबाद समाव जों सौफैबाय गाब्रुखुन्दा बेयो मोनसे समाव बर' गामिमोन आरो जिब जुनारनि उपद्रबनि थाखाय आरो दैबानानि थाखाय बे गामिखौ नागारनानै गुबुन जायगायाव खारलांजोबदों होननानै बुंनाय जादों मानसिफोरखौ आरो दा समाव बेवहाय बड'लेण्ड हाग्रा बिफाना मोनसे बिड अफिस लुनानै दोनदों बे जाहैबाय गाब्रुखुन्दानि बिड अफिस बे न'आ दा जोङो गाब्रुखुन्दाखौ नागारनानै मथनगुरि फारसेजों थांगासिनो दङ बासबारिजों सिदा साहा फारसे थांबाय थाब्ला मथनगुरि मोनो आरो सोनाबनिफ्राय फानबारि फरेस्टजों फैनानै गाब्रुखुन्दा जानानै थांनो हायो मथनगुरियाव आरो जों बे मथनगुरि फारसे थांगासिनो दङ
फानबारि रेन्जनिफ्राय साहा फारसे फैबाय थानानै दा मोनफैदों मथनगुरिनि सोनाब फारसे थानाय बेखि दैमानि रुगुङाव बे दैखौ बोरसि होननानै बुंनाय जायो आरो बे बोरसि दैनि रुगुङाव गोबां सा पिकनिक जानो फैनाय दावबायारिफोर लोगो मोनदों बिथांमोनहा बे गाब्रुखुन्दा बारबोनानै साहाजों भुटान हाजोनि सेराव पिकनिक जाफुदों आरो बेवहाय हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला नुनो मोननाय जादों आरो दैया जोबोद गुसु बुंदों दुगैदों होनब्लाबो दै गुसुआव आगान हैदों आरो बेयो जोबोद समायना मिथिंगा दावबायारिफोरा बरपेटा रड जानानै साहा बासबारिजों हाबो आरो मथनगुरियाव दावबायफैयो आरो मथनगुरिनिफ्राय ओरैहाय फानबां फारसे थाङो दा बै बे बोरसि दैमानि सानजा फारसे थानाया जाहैबाय मथनगुरि आरो सोनाबहा थानाय बे हालामा जाहैबाय गाब्रुखुन्दानि पार्ट आरो बेखौबो सोनाब मथनगुरि बुंनाय जायो आरो बे सोनाब मथनगुरियाबो मिथिंगाजों आबुं आरो बे मिथिंगाजों आबुं बे सोनाब मथनगुरियाव दा समाव गोबां सा दावबायारिफ्रा पिकनिक जानो फैयो आरो बिनि मिथिंगायारि नुथाय बे नुथायफोरजों गोजोननाय लायो दा जों बेवहाय नुनो मोन्दों भुटान हाजोनिफ्राय बोहैबोदों स्राय स्राय बोरसि दैमा बे बोरसि दैमानि बे खर' रुगुङा जाबाय मानासनि फुंखा बे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोयो बे दैया आरो बे बोरसि दैमा जानानै थांबाय खोला फारसे बरपेटा रडआव आरो ओरै सोनाब फारसे बे दैया बोहैलाङोमोन आगु समाव आरो बेनो मानासमोन दा बेबायदि बुंनाय जादों आरो बे मानास नेसनेल पार्कनि बे माने जोबोद समायना मिथिंगा आबुं बे हालामा दावबायारिफोरनि थाखाय जोबोद मोजां जायगा आरो बेखौ बुंनाय जादों दहाय फानबारि फरेस्ट रेन्ज अफिसनि सासे मावफारिया बुंदों जे बे गाब्रुखुन्दा हालामाव टुरिस्ट लज थायोब्ला दावबायारिफ्रा गोबांसिनै बेवहाय थानानै माने रिसार्च खालामनो हानाय जागौमोन एबा गोजोननायखौ लानो हानाय जागौमोन बिदि बुंनाय जादों जोबोद मोजां नुथाय बे नुथाया आरो बेवहाय गोबां सा दावबायारिफ्रा दा समाव फैयो नाथाय दैज्लां समाव बे हालामाव फैनो हानायनि राहा गैया मानो होननानै बुङोब्ला बे गाब्रुखुन्दानिफ्राय साहा फारसे फैनाय लामायाव गोबां दैलाम मोननाय जादों बे दैलामफोरा दैजों आबुं जायो आरो बेयाव फैनो हानायनि राहाया गैया जायो बबेखानि दैया रानोब्ला बे ट्रेक्टरजों फैनो हानाय जायो होननानै बुंनाय जादों दा जोङो बे समावहाय नुनो मोन्दों गोबांसा पिकनिक जाग्राफोरा बे हालामाव दङ आरो मिजिं लादों जे उन समाव सोनाब मथनगुरियावबो बै सानजा मथनगुरियाव थानाय बायदि माखासे एकमडेसनफ्रा एबा न' बांफ्रा जायोब्ला बहायबो गोबां सा दावबायारिफ्रा थाफैनायनि खाबु जागोन बेखौ मिजिं लानाय जादों आरो बेराफारसे सानजा मथनगुरिनिफ्राय सोनाब मथनगुरियाव फैनायनि थाखाय जुदि बेवहाय दालां होयोब्ला माने मोजां जागोन होननानै बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला सोनाब फारसे थानाय बासबारिनि जिनिखि मानास नेसनेल पार्क बैथिंजायनिख्रुइ बांसिन जुनादफोर दं बुंनाय जादों सोनाब फारसे थानाय मानास नेसनेल पार्कनि फानबारि रेन्ज अरनबारियाव बेखौनो दावबायारिफ्रा माने नायनानै आरो गोबां गोजोननाय मोननो हागोन बेखौ मिजिं लादों दा बिदि गोबां साफोरनि बे बानबुंथि